औ मा जादोंमोनलाय जाथाया? जाथाया जोंहानि बाजै आरोना। औ मा नाम बाजैनि नामा? बाजैनि नामा समायना। ओमफ्राय नोंसा आदानियालाय? जोंहा आदानि नामा बेरग' होनना बुङो। बेरग'? औ नङा नाम मोजाङा? नाम मोजाङा अजित। औ मा जायगानि? जोङो ढेकियाजुलि बाटासिपरनि रेलवे स्टेसन खाथिनि। औ 2 नं बाटासिपर। औ ओमफ्राय मार जादोंमोनलाय? जानायाथ' बेयो खननै खनथामानो जाबाय ओमफ्राय बे सेंग्राया गहपुरनिनो आरोना। उम गहपुरनि ओमफ्राय जोंथ' मिथिया बेफोरबायदि जायो होननानै। माने गहपुरनि सेंग्राजों गोसोथोलायोमोन नोंसा बाजैया? औ बै हौवासायाबो माने गथ' गोनांखा बिसानि न'खरनि मानसियाबो न'आव फोरमायहरदों आरोना जोंहानियाव। अ बैनि हिनजावआ? औ बिनि हिनजावा। उम गथ' सानै दं होनना बुंखादों आरोना। उम बिदि जादों माने काहानिया जोंहा आइया जोंहा आबौ लोमजाबाय थानायखाय माने आबौखौ नायनो थांनाय टाइमावनो बियो नभेम्बरनि 14 थारिखआवहाय बियो आफाखौ थगायनानै थांनाय बायदि जादों आरोना गस्ला सुथेनो होननानै थांनाय बायदि जादों आरो बियो दा अ थांनायानो थांनाय दिनैसिम गैया आरो मानसिया। ओमफ्राय गथ' गनाय दंना गैया नोंसा बाजैनालाय? बाजैया हिनजावसा गथ' सासे दं कमफ्ले होननाय 5 बोसोर जानाय। लांफादों नामा? लांफादों इयो। हिनजावसाखौ लांफादों? हिनजावसाखौ लांफादों। ओमफ्राय नोंसा आदाया न'आव गैयामोन नामा? जोंहा आदाया बिनि माने मातलाब जोंहा बाजैनि बिनानावखौ न'आव दोनैनो होदोंमोन नालाय अ माने दोनहैबाय ओमफ्राय बियो ओमफ्राय खारखुमा लांबाय आरो माने। बिबोनांखौ दोनदोंमोन जाहैबाय न'आव? औ हौवाया ओमफ्राय दा गावलाय बिबोनांजों माथो होनदों? आदायाथ' दा नागिरनांगौ होनदों उम नागिरना लाबोफिननांगौ बेबायदि होनदों आरोना। होमबा नोंसा बाजैया अबेयाव हाबा जाफैदोंमोन ना गामिनिखामोन? अ माबा सोरगोफुरि गामिनि आरोना इयो। अ बिदिनो एसे गोजान जायो आरोना। अ गामियानो होनजायो होननायालाय। दा सोरगोफुरि गामिनि आरो नोंसिना नांफिनगौ जाहैबाय। औ नांफिनगौ सोरखौबा हमना दोननो खावलायनो सानो नामा रायजोफोरखौ? औ खावलायनो सानदों बेखौनो सोरबाफोर बहाबा नुस'न बायदोंबा हमनानै दोनबा हमनानै लाबोगोन होननानै आसा खालामो आरो माने। नोंसा बाजैनि नामखौ खनसे होनफिनबावलाय मामोन समायना मा लिरो? समायना सरगियारि लिरो जोंहानि टाइटेलनिफ्राय। औ समायना नोंथांमोना सरगियारि खोनाबाय जानांगौ नैबे समायना सरगियारिया थांनाय 14 नभेम्बर खालि खारदों गावनि गथ'खौ लांफानानै गोमानानै दङ। दा बेखौ न'खरनि मानसिफ्रा नागिरगासिनो दङ बेनि फिसायाबो नागिरगासिनो दङ। दा नुयोबा नोंथांमोना हमना दोनबानो जाबाय आरो जुदि हमना दोननो हाया नैबे नाम्बाराव फन खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय बबेयाव दङ। बिथाङा लांफैगोन माबा मोनसे बुंनो सानबावो नामा फंबाय? बुंनो सानो माने बेखौ माने जेरावखि थाया मानो हमथारनांगोन आरो लाबोनांगोन आरोना औ हौवाया दा गथ'नि दुखुआवनो ओंखाम दै जानाय थिगानो गैया गथ'खौ गोसोखांनानै माने न'खरनियावसो बिखुनजोआबो ओंखाम जानाय लोंनाय थिगानो गैला दा बिहामजोनि थाखायनो नङा होमबा? औ औ ओमफ्राय मा जेनेबा सोरजोंबा रायज्लायबाय नामा नोंसिनि माबायाव सन्देहआव? जोंनि सन्देहआवथ' बेयो बे हौवाजोंनो रायलायो होननाय बायदियानो आदा। नङा नङा खारैनि सिगां सोरजोंबा रायलायबायमोन नामा? खारैनि सिगां बे हौवाजोंनो रायलायखायो इयो। औ नोंसोर मिथिखायो? मिथिनो माने बे दा खोन्थाहरनाय बायदि बिसानि हौवासानि न'खरनि हिनजावा खोन्थाहरनाय मथेबा बिसोर रायज्लायखायो आरो। ओरैनो नोंसोर मिथियामोन आरो नामा? मिथियामोन। नोंसा आदायाबो मिथियामोन? आदायाबो मिथिया। दे होमबा फंबाय मा होनो आंनो वाट्सएपाव फट' हरबानो जाबाय आं भिडिअ हगारनोसै।